फैलाव खेरसे बो खामसां YouTube चेनेल मा फाइमले आंगावसे आइन सालाके मिया सारे सानजा समुयो बाजार मा सांनिनो बाजार फाइक्ले मुथुं थाइथुं फा जालाय दंजामनो आबोसे बिनि सो उसा फाइके ब्र उ पैसा चास्लक्ला जाबा आरो के मबाइल तो ये जां थां बुसिया नाइतु उला माया के बनो रतं बुनाय तुला माया उंबो ये बनो माइके सार ररम ये लामा को मालायके बाजार फनुके जेथिं जागा फनुके बनो रमिया सा बो YouTube चेनेल क्रने खेजाग्रादि बति प्रामसियो ओंके आरो मबाइल रां पासो दंगो मबाइल खु के सम ओंके आबरो जे माइनाय परांले जे बाजे नांसतो आबो मबाइल जराबो माइके आरो हिया मा कावबाव जावो जतनो बनो माइके रमिया सा जा र जगबंधुनि YouTube चेनेल साख्रुंने खेजारादि जेथिं जागा प अतुदाइबार पंथो गारि चालावनाय पंथो मालायके बनो रमिया सातेरादि आइ मुंखे रमाती रिया निम सालानि मुं लेखे आइम सालानि मुंखे बु बिकाश राइnya ओ बिकाश के सिनाय रजे रिया सामसामले बजे नुक्तनाय बिकाश न नुक्तनाय बो मबाइल नकनि मबाइल तुये थांमि आइ बे नकलें या आइ मान नो आरो बो सानजा समयार के तुये बेराय आकेम जांबा थाम जांबा मा बिनि सु के ब्रु जाथाया जास्लुस्ला अम्बो ये आबुंबो ये जे जागा नुक्तंपो बें बुं कौवा बेनो फाहुइ पो माउबो बुने खमाइबो फाइनाय हौनिमेबो फाइनाय हजार के हामाइबो फाइनाय पासो माइबो फाइनाय उंपो आबो मबाइला नै ब्रपो ताला थो बनो आबुंबो ये बनो तिंखनाय मालायके बनो मबाइल बुंले जेखि बेराय तुंपो मबाइल न तिंखनाय मेन मान जराव खिये बनो रमिया सा बो YouTube चेनेल बाय साख्रुंजारादि जतो नां माबा काबाव जावो जे पाइनाय ब्रपो बनो तापाइथो बुं फानि तुंपो बो मबाइल न ताला निंथो बो मबाइल न जेला निंगे बुं फानि हे बाय मबाइला नै दे हिये सुं बुं सापो फानिंपो जेब्रु बो जेब्रु बनो लानमा तांथो माउंपो बो मबाइल न जरा माइके कक्रे आं आबो मबाइल बायसे पा डकुमेन्ट हिमो माइमो एकन तेकन पा आधार तादार माबो बायसे पा नकनि बास कागज पत्र माबो बायसे जुगा तमबा आं बो मबाइल न तिंखनाय मेनेंथो बिंयाकनि रमिया जे माइनाय ब्रपो सा आबो मबाइल न माइके बिंयाकनपो मालायके सेथो जेब्रपो माइके लामा होंबा जेथिं जागा पनु ये बनो जे चिनि जगबंधु एलाकानि ब्रो जेथिं जागा बनो होंबा दुर्गापुर होंबा कालाजारि होंबा मासकुंबेर होंबा कुतिसिरि होंबा ओंके आजां अमरपुर होंबा बो कन्टु नाम्बार क्रनेंथो आबो मबाइल न माइके सेये बो कन्टु नाम्बार क्रंये सा साख्रेनेंथो बुंसराव न मा कावबाव जावो आबो मबाइल बुंनले बुं जेखे बेराय तुंपा आबो मबाइल जराव जेथिं जागा नुये बनो आबो मबाइल न बिंया सेये र कन्टु नाम्बार बाय क्रंये रिया नाइथो न मा कावबाव जावो बुसा बो कन्टु नाम्बार आं मा बाय साख्रुंले नै खेजारादि जे माइनाय ब्रो बिंया नुंपो सेये